पिपुल जॉइंट एक्शन कमिटी आरो गुबुन गुबुन दोलो हानजानिफ्राय बाहागो लाफैनो हानाय गिरि आरो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि दिगेन बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय नार्जारि आरो मिरुनि दैदेनगिरि लोगोफोर, एनडिपि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारिजों लोगोसे बिथांनि मिरुनि दैदेनगिरि लोगोफोर, इउपिपिएल हानजानि दैदेनगिरि आफादगिरि, बारग' रायजो सभानि एमपि बारग' एबसुनि आफादगिरि इउजि ब्रह्म, लोगोसे बाहागो लाफैनो हानाय इउपिपिएलनि आफादगिरि एबसुनि बारग' आफादगिरि रोना नार्जारि, आथिखालनि बिटिसिनि एमसिएलएबो बिथाङा, लोगोसे बिथांजों फैफानाय एमसिएलए बिथांमोन, इउपिपिएलनिनो आइजो दैदेनगिरि प्रतिभा ब्रह्म, पिपुल जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चीफ कनभेनर राकेश बर'जों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोफोर, आमार तेजपुर बालिपारा सन्मानिय साংবাদিক बन्धुসকল, दा बे समाव आङो बाहागो लाफैनाय साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो गासैबो संग्रामि आफादनिफ्राय बिग्रायारि गाहाम हामलायनाय, अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बे गेवलां फोथाराव बड'लेण्ड गामिनि बे सुबुं गौमानि गेजेरजोंनो थांनाय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बर'नि माखासे जोहोलावजो बिथांमोननि अराय आलो गोजोन सोरगोआव थानो मोनो बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आरज गाबबाय। दा मानगोनां रायजोफोर, सासे मानसिनि जिउ, मोनसे न'खर, मोनसे रायजो आरो मोनसे हादोर जोङो साक्सेस जानो हायो डिसिप्लिननि गेजेरजोंसो। दा जोंनि बिग्रायखांनाया, जोंनि सोमावसारनायाबो बे 50 बोसोरसिम बर'नि सोमावसारनाया थांनानै दङबा डिसिप्लिननि गेजेरजों। पिटिसिनिफ्राय लानानै एबसुनि सोमावसारनाय, एनडिपिनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, बर' थुनलाइ आफादनि हांखो दाबिनानै सोमावसारनाय, गासैबो सोमावसारनायाव मोनसे डिसिप्लिनखौ मानिनानै फैनाय जों बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ, जोंबो मिथिगौ। दा दिनै जोंनि डिसिप्लिनखौ बयबो बाख्नायो। बियो जेरावबो जोंनि डिसिप्लिनखौ नुनानै रायजोआ सोमोनाङो आरो बिथांमोना दिनै साननो बाध्य जादों बे बर' हारिया सानसे नङा सानसे उदांस्रि मोनगोन, बिसोरखौ रावबो लाखिनो हाया। दा नंखायनो आं गिबियाव खावलायनो नागिरदों जे दानि फैनायाव सोरबा बाइक सालायनाया डिसिप्लिनजों सालायबोआखै, जोङो मोनसे सोमावसारनायावसो फैदों। जोङो सोरबा सेंग्रा जलाफोर आड्डा होनाय बायदि फैयाखै। गोसो गोरबोआव जोंहा दुखु दङ, जोंहा गाबखांनाय दङ, उदांस्रिनि थाखाय जोंहा हास्थायनाय दङ। ओंखायनो जायफोर बे सोमावसारनायाव फैदों सेंग्रा जोहोलावफोरखौ आं खावलायदों डिसिप्लिननि गेजेरजों फैनांगोन आरो थांनायावबो डिसिप्लिननि गेजेरजों थांनांगोन। मालाय हारिनि मानसिफ्रा नुनांगोन बे जोहोलावा बड'लेण्ड गामिनि आन्दोलन थानांगोन आरो बिनि गोसो सिङाव दुखु दङ, रागा दङ, हास्थायनाय दङ, बे नुनायाव देखांनांगोन। आरो बेजों लोगोसे गारि सालायनायफोरखौबो आं खावलायगोन, जायफ्रा गारियाव गाखोनानै फैदों आरो गारि थांफिनगोन, सोरबा ड्राइभारफ्रा जौ लोंबाय बायनो हानाय, थांनाय आन्दोलननि हाबाफारिफ्राव दुखुनांथाव भाबै माखासे जाब्रबथाय जालांगोन, खावलायग्रोना दोननो नागिरदों। थांफिननाय समाव जानो जाय डिसिप्लिननि गेजेरजों थाङो आं बेखौ खावलायग्रोनानै दोनबाय। दा मानगोनां रायजोफोर, जों हाबाफारियाव आरो साथामसो जोंहा गोनां दैदेनगिरिया बिबुंथि लाखिगोन। आंनि उनाव आरो साथामसो जा दैदेनगिरिफोर दंबावो। ओंखायनो थांलाय फैलाय खालामनानैफोर 1.5-2 घन्टानि गेजेराव हाबाफारिया जोबगोन। आरो बे साननि जोंनि जिउनि जारिमिनाव दिनै 12 अक्ट'बर दिनै साना बड'लेण्ड गामिनि बे मोनसे हाबाफारि हिसाबै बयनिबो डायरियाव लिरनाय थागोन। ओंखायनो 3 घन्टा 4 घन्टानि जोङो अधैर्य जानानै थांलाय फैलाय खालामना, बेवहाय दै दंखायो, बेवहाय बायदिसिना राहा बानायनानै होदों। ओंखायनो आं गिबियावनो खावलायनानै दोनदों रायजोफोरखौ जाहाथे बयबो बेवहाय जिरायनानै थायो। दिनै जोंनि आवाजखौ जोङो घरामारियाव जिरायदों नंगौ, घरामारियाव थुबुरदों नंगौ,
नाथाय जोंनि आवाजा दिसपुर आरो दिल्लीसिम सहैनांगोन जोंखौ खुंनो जोंनि सायाव हाबाफारि लाग्रा बै मानसिफोरनि खोमायाव बियो सहैगोन ओंखायनो बे हाबाफारियाव स्ल'गान जागोन लेक्सार जागोन मालायफोरजों डिबेट होनो बिसोरो जोंनि सिगाङाव गैया जानो हानाय जोंनि डिबेटआ जोंनि खोथा बुंनाया बाथ्रा दान्थेनाया बिसोरनि खोमायाव मेलेमाव हाबहैनांगोन रायजोफोर ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जोङो स्ल'गान होगोन बयबो स्ल'गानाव गोख्रोङै बाहागो ला जय बर' हारिनो आरो गोसा बुंनांगोन रायजोफोर जय बर' हारिनो जान देंगे जान देंगे जान देंगे we want Bodoland we want Bodoland we want Bodoland no Bodoland no rest no Bodoland no rest no solution no rest no solution no rest we want justice we want justice no justice no rest no justice no rest no solution no rest no solution no rest no solution no rest divide us divide us जान देंगे जान देंगे रायजोफोर जोंनि सोमावसारनाया सोलिगासिनो दङ आरो सोलिबाय थागोन बे सोमावसारनाया गोदो गोदायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंलांदों जि समसिम आरो जि समसिम सासे बर' आइजो थांनानै थागोन बै समसिम सोलिबाय थागोन आरो बे खोथाखौ जोंखौ खुंग्रा जोंखौ बेंग्रा जोंनि खर'साजों थाबायनानै संसार जाग्रा बै हारि हारिसाफोरनो जोङो गोख्रोङै साफ्रोमबो मिथिहोनांगोन जे बर' हारिया 5,000 सुबुंनि जिउ गोमानायनि उनाव 25,000 सुबुंनि उनाव जोङो आखाइ गोजायै न'आव थांफिननो फैयाखै जोंनो জাস্টিস নাঙ্গন আমি আজি এইটোকে ক'ব বিচাৰিছো আমি ইয়াৰ ভূমিপুত্ৰ এইটো আমাক সান্তনা দিব ক'লে নহ'ব এইটো আমাক সান্তনা দিবলৈ পেপাৰে পত্ৰই লিখিলে নহ'ব এইটো ইতিহাস আমি ইতিহাস লিখিবলৈ আছে এই ভূমিক কোনোবা খান্দি চাই যিমান ভিতৰত তললৈ যাও এটা বান ৰাজাৰ ইয়াতে অস্থি পাব আৰু বান ৰাজা বংশবিলাকৰ অস্থি পাব যিসকলক বানাসুৰৰ বংশ বুলি কোৱা হৈছিল আৰু ইতিহাসে কৈছে এই বানাসুৰৰ বংশ কোন নহয় এই কিৰাত মংগোলীয় বড়ো মেচ এই জনগোষ্ঠীবিলাকে বানাসুৰৰ বংশ এইটো মই কোৱা নাই ইতিহাসে কৈছে গতিকে আজি আমি কি বিচাৰিছো এই ভূমিত আছিলো আজি আছো আৰু ভৱিষ্যতে আমি থাকিম আপোনালোকে থাকিব নালাগে বুলি কোৱা হোৱা নাই কিন্তু আপোনালোকে আমি থাকিম বুলি ক'লে এই ভূমি আমাৰ কোনোবা ভাবি লয় তাৰ মানে আমাৰ নহয় নেকি ইয়াৰ সলিউশন আমাৰ তাত নাই আমি কোনোদিন কোৱা নাই আৰু নকওঁ ভূমিত কোনো নাছিল বুলি কেনে এই ভূমিত আপোনালোক আছিল আপোনালোক পাহৰি যাব লাগে যিসকলে ইয়াৰ জংগল চাফা কৰি গছ গছনি কাটি মানুহ থাকিবলৈ যোগ্য কৰা হ'ল এই অঞ্চলত আপোনালোকে আজি সভ্যতা গঢ়ি উঠিলে আপোনালোকৰ ভাষা সংস্কৃতি আপোনালোকে সপোন ৰচিলে বাস্তৱ ৰচিলে সৃষ্টিৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সুযোগ পালে যিসকলে আহি পেলাই ইয়াত প্ৰথমে জংগল চাফা কৰিলে বাঘ ভালুকৰ লগত যুঁজিলে এই সকলক পাহৰিব নহ'ব সকল পাহৰি গ'লে নহ'ব এইকাৰণে আমি কৈছো যে বদলি সংগ্ৰামক লৈ পেলাই কোনোবা যদি আণ্ডাৰ এষ্টিমেট কৰিছে কোনোবা যদি ভাবিছে যে ইহঁত বহুত আমাৰ হাতত ক্ষমতা আছে
পুলিশ আছে, মিলিটারি আছে, রাজনৈতিক আছে, শিক্ষা দীক্ষা আমাৰ হাতত আছে। এই কছাৰীকেইটা কি কৰিব? আজিও যদি কোনোবাই এনেকা মনোভাৱ লৈ আছে, মই আহ্বান কৰোঁ আপোনালোকে মনোভাৱ সলনি কৰক। আমি কছাৰী হয় আৰু কছাৰী হৈয়ে থাকিম। কিন্তু কছাৰী হলে বুলি সি আগুৱাই যাব নোৱাৰে, শিক্ষা দীক্ষা ল'ব নোৱাৰে, সাংস্কৃতিকভাৱে আগুৱাই যাব নোৱাৰে, সামাজিকভাৱে আগুৱাই যাব নোৱাৰে, ৰাজনৈতিকভাৱে আগুৱাই যাব নোৱাৰে। এনেকুৱা লিখা নাই। সেইকাৰণে আমি চৰকাৰক কৈছো, 50 বছৰে বহুত সুযোগ পালে, সময় পালে, কিন্তু 50 বছৰ আমাৰ অধিকাৰ প্ৰদান নকৰি পেলাই, আমাক ন্যায় প্ৰদান নকৰি বড়ো আন্দোলনটো মুখীমূৰ কৰিবৰ কাৰণে 5000 মানুহ শ্বহীদ কৰা হ'ল, 25,000তকৈ অধিক জেলত সোমোৱা হ'ল। আমি প্ৰশ্ন কৰিছো, ইয়াৰ ন্যায় আমি কেতিয়া পাম? আমি কেছ দিব বিচৰা নাই। আজি শোণিতপুৰত ভূমি পাট্টা বিচাৰিলে আমাক কেছ দিয়ে, আমি কেছ দিব পাৰো। ইয়াত শ্বহীদ আছে, 5000 মানুহ শ্বহীদ হৈছে, আমিও কেছ দিব পাৰো। ভাবিছে যে আইনটো কাৰোবাৰ কাৰণে বনাইছে? ভাৰতৰ 4 সীমাৰ ভিতৰত ব্ৰহ্ম ক্ষুদ্ৰ যোনে নাথাকক কিয়, দলিত ট্ৰাইবেল যোনে নাথাকক কিয়, হিন্দু মুছলিম যোনে নাথাকক কিয়, আইনটো সকলোৰে সমান। কোনোবা যদি ভাবিছে আইনটো মোৰ, ইহঁতৰ নহয়, ইয়াতকে ডাঙৰ ভুল একো নহয়। আপুনি কিবা কৰিছে, আপুনি মোক অনিকাই দিছে যে আপুনিও সজাগ হওক। আজি সেইকাৰণে আমি কৈছো, ইয়াত ভূমি পাট্টা বিচাৰিলে কেছ দিয়ে, পঞ্চায়তৰ অধিকাৰ বিচাৰিলে কেছ দিয়ে। যিসকল জাতি গঠন কৰিম বুলি সংগ্ৰামত নামিছিলে, নিজৰ জাতি গঠন কৰিম বুলি, ৰক্ষা দিম বুলি সংগ্ৰাম কৰা মানুহবিলাকে ওই জাতিৰ সংগ্ৰাম কিয় বুজি নাপায়, মোৰ প্ৰশ্ন। আৰু এই সকলে আজি শোণিতপুৰৰ পৰা বিধায়ক মন্ত্ৰী হৈ আছে, আৰু সেই সকলে কৈছে বড়োবিলাকক মাটি পাট্টা দিয়া নহব। আমি কেতিয়াও সহ্য নকৰো, আমি কেতিয়াও মানি নলওঁ। এই সংগ্ৰাম চলি থাকিব। এই ভূমিত আপোনাৰ যিমান অধিকাৰ আছে, এই ভূমিত তৰুণ গগৈ, প্ৰফুল্ল মহন্ত, কোনোবা অধিকাৰ আছে, আমাৰো আছে। মনমোহন সিং, নৰেন্দ্ৰ মোদীৰ ভাৰতত যিমান অধিকাৰ আছে, আমাৰ আছে। এইটো ভাৰতৰ সংবিধানে কৈছে। গতিকে আজি আমি লাজ পাইছো। LP স্কুলৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লাগে, কিতাপৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লাগে, আজি অংগনবাদী চেণ্টাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লাগে। এই শোণিতপুৰ জিলাত 28টা EGS চেণ্টাৰ দিলে বড়ো মিডিয়ামৰ কাৰণে। আজি 28টা EGS চেণ্টাৰ কেছ দি কৰি থলে আপোনাৰ কি লাভ হৈছে? কিবা লাভ হৈছে জানো এইটো কেছ কৰি পেলাই? বড়ো মিডিয়াম হ'ব দিয়া নাই, তাৰমানে আপোনাৰ বহুত লাভ হৈছে নেকি? না আপোনাৰ ডাঙৰ ডাঙৰ মানে ইয়াত ওলাইছে এইটো কৰি পেলাই? আমিতো দেখিবলৈ পোৱা নাই। আমি দুখ পাইছো। ভূমিপুত্ৰ একেলগে থাকিম, আমি যেতিয়া মনটো ঠিক কৰো একেলগে থাকিম, তেতিয়া আমাক আৰু মন পেলাই দিয়ে আৰু এইটো ইয়াৰ কাৰণে যোগ্য নহয়, আমাক মনত পেলাই দিয়ে। সেইকাৰণে আজি বড়োসকলৰ সংগ্ৰামটো এটা ন্যায্য প্ৰাপ্য অধিকাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম। এইটো আমি সৃষ্টি কৰা সংগ্ৰাম নহয়, এইটো পৰিৱেশে সৃষ্টি কৰা সংগ্ৰাম। আৰু এনেকুৱা সংগ্ৰাম অকল বড়োলেণ্ড নহয়, আজি বিদৰ্ভ ৰাজ্য বিচাৰিছে, গোলালেণ্ড বিচাৰিছে, তেলেংগানা বিচাৰিছে, ইয়াত মানে ঝাৰখণ্ড বিচাৰিছে। এই সকলো কৈছিলে এটা সময়ত লালু প্ৰসাদ যাদৱে। আজি হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়াই বোলে কৈ আছে মই থাকে বড়োলেণ্ড হবলৈ নিদিওঁ। কোন হীৰা শৰণীয়া এইটো? যি হীৰা শৰণীয়াই এটা সময়ত উপনিবেশিক শাসন বুলি ভাৰতৰ তলত নাথাকো বুলি সংগ্ৰাম কৰিব গ'ল। আজি সংগ্ৰামীসকলৰ আধা ৰাস্তা দি আহি আজি ভাৰত চৰকাৰৰ শৰণাগত হৈছে, দৰমহা খাই আছে ভাৰত চৰকাৰৰ। বড়োসকলক মনত কৰি দিব আহিছে, আপোনালোকে এইটো ভাল কৰিছে, এইটো ভুল কৰিছে, আপুনি জীয়াই থাকিব বা নাথাকিব ইয়াৰ আমি কোনো কথা আমি চিন্তা কৰিব নোৱাৰো। কিন্তু বড়োসকল ভূমিপুত্ৰ হিচাপে ইয়াত লাগিব, এই কথাটো আমি কেতিয়াও ভাল নামানো। ইয়াৰ কাৰণে আমি কেতিয়াও পিছ নহব। অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰ ৰাজনীতি কৰি হ'ব, ইলেকশ্যন আহিলে লম্ফ জম্ফ কৰিলে নহব। ইলেকশ্যনৰ
5 মাস সরকার আরপি শর্মা ডাঙরিয়া পাহরি গল আমার নিখিল বড় ছাত্র সন্থাক অফিসত যাই কৈছিলে 100 কোটাৰ মানুহ 100 লগত নাথাকো মোৰ পাপ লাগিব আমি পাপ দিব বিচৰাই তেখেতে জীয়াই থাকক দীৰ্ঘ আৰু জাতিৰ কাৰণে দেশৰ কাৰণে কাম কৰিব পাৰো এই কথাটো আমাক ক'ব নালাগিছে 50 বছৰ আগৰ কোচাবিলাকক ক'লে পাহৰি গ'লেহেঁতেন এগিলাচ আপং খাই পেলাই আৰু আজি এই কোচাৰি নাই আজি সেই কোচাৰি নাই এসেম্বলি ইলেকশনের আগত ক'লে এমনি ক্যান্ডিডেট বিলাকে আমাক জিকাই দিয়ক আমি ভূমি পাতিম সেই একে এমএলএ বিলাক কিছে বড় বিলাকত ভূমি পাতিব নালাগে ৰাস্তা ঘাট বনাব নালাগে কাৰেণ্ট দিব নালাগে চুলথা কৰিব নালাগে তেনেহ'লে আমাৰ ৰাস্তা আমি লোৱা কি ভুল আছে আমাৰ যদি এনেকাই কৰে আমি ঠিক কৰি দিয়ক যদি আপোনাৰ মৰম কৰিবলৈ সাহস নাই সন্মান দিব সাহস নাই আমি আপোনাক যুগে যুগে সন্মান দিলো আমাক এক কিঞ্চিত সন্মান দিব মৰম দিবলৈ সাহস নাই তেনেহ'লে আপুনি আমাক ধৰি ৰাখাৰ কি যুক্তি আছে আমাক বিদায় দিয়ক এইটোৱে সবচেয়ে ডাঙৰ শোষণ আমি কথা দিছো সিদিনা কোনোবাই লিখিছে ফেচবুকত মোৰ বিৰুদ্ধে এইবিলাকৰ টিভিবিলাকত কিয় বজায় কিয় নবজায় বহুত কথা লিখিছে কিন্তু টিভি বজাব আগতো টিভি নাছিলে তথাপিতো বড় আন্দোলন চলি আছিল পেপার নাছিলে তথাপিতো বড় আন্দোলন চলি আছিল কিন্তু বড় আন্দোলনটো টিভি ৰেডিঅ'ৰ লগত নহয় বড় আন্দোলনটো বড়সকলে জীয়াই থকাৰ এটা আকাংক্ষা লৈ পেলাই এটা সংগ্ৰাম এই সংগ্ৰামটো মিডিয়াৰ লগত নহয় আজি গুৱাহাটীৰ কিছুমান মিডিয়া আমাৰ শোণিতপুৰ বা এই অঞ্চলৰ মিডিয়া যিবিলাকে লিবাৰেল এটা দায়িত্ব লৈ আছে সমস্যাবিলাক উত্থাপন কৰি আছে এই সকলক হতা কাৰণে কিছুমানে ফেচবুকত লিখিছে ইহঁতৰ নিউজ দিব নালাগে আজি সব হাতে এন্ড্ৰইড মোবাইল আছে ইউটিউব চেনেল আছে সব আছে আপুনি কিমানক বাধা দি ৰাখিব এইটো বাধা দি ৰাখাটো ভুল হ'ব এইটো বাস্তৱ আজিৰ বাস্তৱটো হৈছে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰে আমাক ন্যায় দিব পৰা নাই এই কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰিছো এইটো বাস্তৱ আৰু এই বাস্তৱটো কোনো লুকাই ৰাখিব নোৱাৰে এই কাৰণে আমি বছৰ আহ্বান কৰিছো অতি শীঘ্ৰে 2019ত কোনোবাই ক্ষমতাত আহিবলৈ বিচাৰিছে অতি শীঘ্ৰে বদলেন সমস্যা সমাধানৰ কাৰণে কাম কৰক আমি জিকিব নোৱাৰো কিন্তু আমি হাৰাব পাৰো ৰাইজ আমি জিকিব নোৱাৰো অকলে কিন্তু আমি হাৰাব পাৰো XYZ যাক ইচ্ছা কৰে আমি তাকে হাৰাই দিব পাৰো টকা পইচা থাকিলেও লাভ নহব আমাৰ মাজত কিছুমান দালালি সৃষ্টি কৰি এই দালালি বিলাকে একো কামত নাহিব আগতো কামত অহা নাই আমাৰ লগত এইটোও কাম আহে সেইকাৰণে যিখিনি সময় বাচি আছে এই সময়ৰ সৎ ব্যৱহাৰ কৰক খনল ডাঙৰীয়াকো আহ্বান কৰিছো আপুনি জাতীয় নায়ক জাতীয় সংগঠন নেতৃত্ব দিয়ে জাতীয় সমস্যাবিলাক বুজি পায় আজি যদি ৰাজনৈতিক এটা ৰাষ্ট্ৰ পৰ্যায়ৰ দলৰ নেতা হোৱাৰ লগে লগে ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ কথাবিলাক যদি পাহৰি যায় ইয়াতে দুৰ্ভাগ্যজনক একো নহ'ব নিজৰ 5 বছৰটো আপুনি ভালকে পাৰ কৰিব 5 বছৰৰ পিছত কিন্তু ইতিহাসটো আপোনাৰ ওপৰত লিখা আৰম্ভ কৰি দিব এই কি কি শব্দ বাক্য ব্যৱহাৰ কৰিব এইবিলাক কিন্তু আমি গ্যাৰেণ্টি দিব নোৱাৰো আমি ক'ব নোৱাৰো এইকাৰণে সাজু হৈ থাকক ৰাইজবোৰ एक नंबर लामाया जाहैबाय सोमावसारदों सरकारा जोंनो रायलायदों रायजोफोर अफिसारफ्राबो खनले खनले रायलायदों जुलाइ अक्ट'आव ट्राइपार्टाइट टक जादों दिल्लीयाव नोंथांमोना नुदों पेपाराव टिभियाव हम मिनिस्टारा बुंदों जे नोंथांमोननि जेंनाखौ सल्भ खालामगोन जों बुंदों नोंथाङा समाय गैया सासे हम मिनिस्टार 100 कोटी मानसिनि हम मिनिस्टार सासे मन्त्रि हो जोंनो जायजों जों थाब थाब रायलायनो हायो बिथाङा मन्त्रि जाया आंनो रायलायगोन जुलाइनि मास मोननै खावसेनि उनाव जोंबो रायलायनो गोनांमोन मास मोनथाम जाबाय दाबो रायलायाखै जोंबो जिरायना थायाखै जोबोद बे राजनितिनि मानसिफोरखौ बारा बिश्वास खालामनो हाया जोंहा जोंनि लामाखौ जोंहा क्लियार खालामो ओंखायनो मास मोननै खावसे जोबासोनो जोङो चिरां जिल्लायाव दाखालै सुबुं दावहा लानाय लोगो लोगो बादाखांदों बिसोरो माथो जिरायना थायासै बिसोरलाय होननानै लोगो लोगो जोङो दिनै गरामारियाव लाफिया
बिनि उनाव बाक्सा उदालगुरियाव जागोन, नभेम्बराव दिल्लीयाव जागोन। जोंनि जेंना सुस्रांनायनि मोनसेल' लामायानो जाहैबाय सोमावसारनाय। मानोना जोंहा नांगौ बायदि एमएलए मन्त्रि गैया। दिनै बिदरआव 10 जन एमपि दङ बिजेपिनि, बिथांमोना बिदर्भ रायजो दागोन होननानै एमपि जानानै फैबाय, लिरना होलाय बिदर्भ रायजोखौ दायाखिसै। गुरखालेन्डआव मा जाखो? गुरखालेन्ड होगोन होननानै लिरना होनाय बिथांमोना एमपि जाबाय, मन्त्रि जाबाय, दिनै गुरखालेन्डखौ होआखिसै। जायनि थाखाय दिनै गुरखालेन्डआव सोमावसारनाया गोख्रों जाबाय। 7 मानसि थैबाय। दानिया सोमावसारग्रा लिडारफ्रा एफा एनै गोरोन्थि खालामबाय, बेखौनो चार्ज लानानै गुरखालेन्ड मुभमेन्टखौ सिनस्रि सिफायनानै दोनबाय। दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंनि फाफ्लियाव फैबाय। अल इन्डियायाव सोर मा जागोन मा जाया, सोरबा रायजो मोनगोन ना मोना, दिनै अल इन्डियायाव रायजो बिग्रा मोनसे सोमावसारनाय थांना दंबा बे बड'लेण्ड सोमावसारनाय। आरो जों बेखौनो हास्थायदोंमोन जे मोनसे समाव फैयै फैयै जोंनि सोमावसारनाया ओरैबायदि महर लानांगोन जाहाथे इन्डियानि मानसिफ्रा जानायनि, लोंनायनि, साननायनि, हनायनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाहाथे नुयो। साननो गोनां बायद' जायो। दा सोरबा सोरबा बिथांमोननि गोजाम लिडारफ्रा बिजेपिनि रायलायहरदों जे नोंथांमोनजों रायलायनांसिगोन, माबानांसिगोन। जोंबो दनस्रायगासिनो दङ। जानला मानलाजों जानाय नङा एबार। जोंहा एनडिएफबिनि गाहाय नेहाथारिया दा बुंगोन, जोंबो जेखौ सानानै दोनखादों। बेसेबां खारग'नो बिसोरलाय? थांनाय इलेक्सनाव इन्डियानि देरसिन पार्टी बिजेपिया गावसोरनि इलेक्सननि मेनिफेस्ट'आव लिरनो गोनां जादों, जों पावाराव फैयोबा बड'लेण्डखौ जेंनाखौ फोजोबगोन। नैबे बोसोराव बिसोर जेंना फैबाय। उनाव जुदि जोंनि मदद नांगौबा ओइबार जोङो लिरना होनायजोंल' जानाय नङा। जोंनो भारत सरकारा बिथांमोना जों बिश्वास खालामनो हानाय रोखोमनि खामानि मावग्रोना देखायनांगोन, अब्लासो जों बिसोरनो भट होगोन, नङाबा जों होआ। रायजोफोर बे सोमावसारनाय नैथिया जाबाय राजखान्थि। राजखान्थियावबो जोङो खौसे जानांगोन रायजोफोर। फैदों सोरबा बायदिसिना फैनानै बुंफैगोन, जाय जि बुङानो मानो, जाय जि आफाद मावानो मानो, सोमावसारालासिनो बर'फ्रा सिबिं गरसेबो मोनाखै रायजोफोर, बिजि थसेबो मोनाखै। ओंखायनो सोमावसारनायजोंनो राजनितियावबो थांफानांगोन। जों बयबो खौसे जानांगोन रायजोफोर। दा नै एनडिएफबि प्रोग्रेसिभ खौसे आफाद हिसाबै खौसे जायाखै, नाथाय बिथांमोना ज' गभर्नमेन्टजों सावरायबाय। जोंनि थाखाय मोजां खोथा। जोंहा फिसा मोनसे बाहेराव बिखानै माखासे सोंलु जादों। ओंखायनो जों बिथांमोनखौबो खावलायदों जे बिथांमोनाबो सावरायनायाव फैनांगोन। बे मानसि खावगोन, बहाबा सोरखौबा गावथारनानै होगोन, माबा माबि खालामगोन, बेजोंथ' भारत सरकारा नाथाय जोंहा सावरायनाय बायदिसिना जेंनाफ्राव खहा जागोन, बेफोर खोथाखौ बिसोरबो साननांगोन। दिनै माखासेया जेलाव दङ। दाख्लै बावै नोंथांमोना खोनादों फासि होनायनि खोथा ओंखारबावबाय। बेखौ लानानै समायाव जोङो सरकारखौ वार्निं होदों, वार्निं सिदा होदों जोङो बिथांमोनखौ जे दिनै बिथांमोना फासि होनाय थांबाय, नाथाय जोंनो न्याय जि होनांगोन, थार बिजिरनाय जि होनांगोन, जास्टिस जों बे खोथाखौ सानाखै। ओंखायनो जों बुंदों दिनै जोंनि सोरबा संग्रामिखौ जुदि बिथांमोना बे लेभेलाव लाङोबा जोंबो बिथांमोना जे जोंनि 5,000 मानसि बुथारबाय बेखौ जोङो कर्टआव लाबोनांगोन होननानै। आरो बे कर्टआ आसामनि कर्टआ लाबोनांगोन, सुप्रिम कर्टआव लाबोगोन। सुप्रिम कर्टआव लायाबा मा जानो, इन्टारनेशनेल कर्टआवबाबो लाबोनो जों बिनि थाखाय रेडि जानांगोन रायजोफोर। जोङो रावजोंबो बुंनाय नङा। दा बिदि हांसोखौ सिलायनानै गावलाबायनो हिंसा खालामनो थिनाखै रायजोफोर। हिंसानि फिथाइया हिंसायानो जायो। जों हिंसाखौ नागारनांगोन। आन्दोलन रायजोफोर दिनै जोंनि आन्दोलना बयजोंबो लासै लासै अनसायजाबोनो हमदों। सारा इन्डियायावनो मोनसे पपुलार आन्दोलन जानो नागिरदों। अफिसारफ्राबो दिनै बाख्नायनो गोनां जादों। जोंनो पारमिसन नङाबाबो आन्दोलन खालामनो मोनसे थासारि फैबाय। दा बेखौनो जोङो खाबु लानांगोन गोबां जायगायाव। दा नंगौ रायजोफोर, बे आन्दोलनखौ डिसिप्लिन, सोरबाया जंखायनो हानाय, बायदिसिना बुंनो हानाय, बड'लाइट मोनागौमानि मालाया जोंखौ गाज्रि आखल दिन्थिदों, जोंहा रावखौबो दिन्थिनाङा। खाथि खालाव थानाय मानसिफोरजों मोजां सोमोन्दो दा रायजोफोर, मोजां सोमोन्दो लाखि। राजखान्थियाव जोङो खौसे जानांगोन। आरो बिनि उनाव लास्टआव थामथि जोंहा खोथाया जाहैबाय जोंनि गेजेराव दिनै गुबुन हानजायाव बारस्लायनाय मानाय गोबां मानसिफोर ओंखारदों। ओंखाम गैया, माइरं गैया, बायदिसिना साख्रि बाख्रि गैया होननानै लाइमोनफ्रा गुबुन पार्टिफ्राव, जाय पार्टिनि
जोंखौ थगायो सोबख'यो बेफोराव थ्रोब थ्रोब हाबदों बेखौ खिन्थु साबधान खालामनांगोन रायजोफोर जोंनि सुथुरनि गोसोआ सोलायाखै जाय जोंखौ जिनाहारि खालामदों जाय जों न' बां सावदों जाय जोंखौ बुथारदों जाय जोंनि फिसाफोरखौ जेलाव सोदों जों बेंगुरा खालामदों बे मानसिफोरनि गोसोआ 1%बो सोलायाखै जोंबो थिग थानांगोन रायजोफोर दा नंखायनो जों थिग थानांगोन मालाया जोंखौ गावस्रा होगोन जों गावस्राना गावस्राया मालाया जोंखौ खैसारि सागोन जों खैसारियाव गोग्लैना गोग्लैया 50 बोसोर जों मालायनि सानाय जियाव गोग्लैबाय जों बयबो सिमाय खिरा लानांगोन जोङो दिनै रावबो मालायनि सानाय गैया जोङो गावनि लामाजों थांगोन जोङो बेखौ जोङो थिग खालामनांगोन रायजोफोर दा बारा गोलाव बुंला आङो रायजोफोर सावरायगोन आं गोसो गोरबोनिफ्राय सनितपुर बिश्वनाथ आरो उदालगुरिनि बिसेसके जोंहा धेमाजिसिम दंफैयो बेवहायफोर बयखौबो आङो साबायखर बावदों जे नोंथांमोना दिनै फैनानै बे हाबाफारिखौ साक्सेस खालामबाय दा सनितपुर हिसाबै फैगौ जानुवारियाव पन्चायत इलेक्सन जागोन होननानै बुंदों गेजेराव जों खननै खनथामसो सरकारि मानसिया रायलायबावगोन जोङो बिथांमोनखौ नारसिनगोन जुदि बे नारसिननायाव जाया बायदि मोनोबा आरो जोङो बेवहाय गिलु बालु सोमावसारनांगोन गोदो खोनादों जोङो बिएसि जानाय बिटिसि जानाय समाव बे हाग्राबारियाव मानसि गैया होननानै सोनो होआखै बिसोर दाबो बिसोर माथा मारिगासिनो दङ ओंखायनो जोंनिया जों लिडारफोरजों बयजोंबो रायलायबाय थादों ओइबार माबा मोनसे सुक्ति जाया बयनिख्रुइ गोनांसिन जेंनायानो जाबाय सानजानि सिमा दानांगोन जोंनि आबै आबौनि हा बियो सानजानि सिमा दानांगोन ओंखायनो आन्दलना हरै जा सानजाहा आन्दलना जोंहा खनले खनले जानो रायजोफोर गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन जानांगोन सुथुरखौ जोङो फेजेननांगोन बोलोजों नङा सोलोजों नङा मेलेमजों नङा गोसोजों जेरै हाया जेरै जोङो सुथुरखौ दुर्बल खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोङो सोमावसारनो नांगोन दिनैनि बे जे रायजोआव जों रायजो जादों बेवहाय नाय जोंजों जुजिनानै सावथारनो हाग्रा बेवहाय रावबो जोलै गैया बेवहाय दा नंखायनो रायजोफोर जोङो बेखौ जाहाथे सिदा जायो खोथाखौ सानो गुबुन मोनसे खोथा जोबथारनायाव बुंनो नागिरनाया जाबाय बड'लेण्डखौ बोरै बरायनो नागिरदों रायजोफोर बड'लेण्डआ दिनै नङा गाबोन जागोन नाथाय बड'लेण्डखौ बोरै बरायनो आंनियाव मोनसे सोंलु फैदों जि सनानि बड'लेण्ड जेखौ लानानै रोजा रोजा बोसोर आर'नाइ खाम सिफुं जथा लानानै जोङो सेरजा सिफुं लानानै रायजो जागोन होननानै थिग खालामदों अनलायनानै ग्रोम ग्रोम बिदा फंबाय नों दा नागार आं दा नागार राव थुनलाइ हारिमु लानानै बुहुमनि बिखायाव रायजो जानो होननानै जों सोमावसारदों पुलिस मिलिटारिनि गुलिखौ जोङो नेवसिदों बे सनानि बड'लेण्ड रायजोफोर नोरजिया जौ फाग्ला जानानै बायनो जुवा गेलेग्रा थिर गेलेग्रा जानानै बरायनो लेखा फरा नागारनानै आदुवा जाम्बा जानानै बरायनो नोरजिया मोनसे गानग्रा हारि जानानै बरायनो ना बोरै बरायनो जों बड'लेण्डखौ जुदि बेबायदि जायोबा गाबोन बड'लेण्डखौ मोनखांनायनि उनावबो जेरै दायो बिटिसिआव बिनि ठिकादारफ्रा सोरबा मारवारि माबा माबिया जाजोब्बाय जोंनि बड'लेण्ड मालायासो जोंनि सायाव आरोबाव मै होनानै जागोन दा नंखायनो रायजोफोर नैबेनो राइट टाइम रिभलिउसना मानि थाखाय जायो बिग्रायहांनाया सोलायनायनि थाखाय जायो आरो सोलायनो नाजानांगोन गोदोनिफ्राय नाजाबोबाय हायाखै ओंखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों जेब्लासिम बर' रायजोआ डिसिसना जों जौगारबाय जोङो बायदिसिना खोमसि फोथायनायखौ दिनैनिफ्राय बावगारबाय जौ जोंनि गामियाव जानो होला जों सोद्रोम समाज जागोन ख्रिस्टान जा ब्रह्म जा बाथौ जा थानसालिखौ चार्चखौ मन्दिरखौ जों मोजाङै सिबिगोन अनलायनानै रायजो जागोन होननानै थांखि लाया अब्लासिम जों हारिया जौगानो हानाय नङा गोदो गोदाय जोंनियाव गैयामोन आइजोफ्रा ना लायो ना गुरो माइ गायो जि दायो ग्रोम ग्रोम संसार जागोन दायो लामा लामा नुनानै भिखाया गावो आइजोफ्रा दखान होनो नांबाय दखान होनाया दखना फाननाया जेबो नङा अन्थाइ बुग्राफ्राबो आइजोसो जौ फाननायाथ' जौ फाननाय अन्थाइ लामा अन्थाइ बुग्रायाबो आइजो नुनानै दुखु मोनो हौवाफ्रा जौ लोंनानै गोग्लैनानै थायो सेंग्राफ्रा सान्दुं गोसायाव केराम गेलेनानै थायो आरो आइजोफ्रा सान्दुं थिं थिङाव अन्थाइ बुख्रुबो गावनि न'खर संसारखौ सोलिनो थाखाय जों बड'लेण्डखौ बरायोबा जानाय नङा रायजोफोर ओंखायनो बयबो सांग्रां जा रायजोफोर जोङो हादानावनो था जेरावनो था बे जोंनि हा बेनिफ्राय आरो जोंहा खारनायनि खोथा गैला बेवहायनो जों जुजिनानै जुगे जुगे रायजो जानो जोंनि गामिखौनो साननानै जोंनि समाजखौनो बयनिख्रुइ सोद्रोम समाज खालामनांगोन जोंनि गथ' गथाय
गथायखौनो आखल दांसिन गथ' गथाय खालामनांगोन सोरबा दिनै मटर साइकेल सालायनानै बहाबा सौग्रावनानै थैदों जौ लोंनानै सौग्रावनानै थैदों हिनजावसा जा हौवासा जा बिमा बिफाया रांखान्थियाव दुर्बल जानानै गोदाव सोराव जानांगोन बेफोरखौ खिन्थु कन्ट्रल खालामनांगोन रायजोफोर कन्ट्रल खालामनांगोन लेखा फरायनायखौ गोसो होनांगोन दा गोबां खोथा दङमोन आं बुंला जोंहा दैदेनगिरिफ्रा बुंबावगोन रायजोफोर लोगो मोननानै गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनदों बेखौनो सानदों जे बे सोमावसारनायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनांगोन आरो दिनै बयनिख्रुइ मोजांसिन जोंनियाव फैबाय मोनसे समाव एनडिपि एबसु नायलायनो हायामोन बिएलटि एनडिपि नायलायनो हायामोन दिनै जोंनियाव मोनसे थासारि फैबाय जोङो दिनै गासैबो जोंनि दुखु मोननाय खुद्रिनाय गावजों गाव रायज्लायनाय जखम लायलायनाय बेखौ बावनानै बर'नि सार्थआव जोङो खौसे जानो फैदों आरो खौसेया दिनै जाबाय ओंखायनो दिनै आइ आफा रायजो राजा बयबो ग्रोम ग्रोम ओंखारनानै जेरैखि जाया बर'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै दावगाबोनांगोन रायजोफोर ओंखायनो उननि समाव सारनायफ्राव बयबो बाहागो लानांगोन खौरां बिलाइयाव ओंखार सेंग्राफोरजों दावबो खावलायबोदों जायफ्रा लेखा गोरों फेसबुक टुइटार माबा माबि थुबाय थायालासे जेला सोमावसारनाय जायो 10 दिन गाहाम सोमावसारनायनि पस्टखौनो आलादा आलादा खालामबाय थानांगौ बयबो हिन्दी रोंगौ इंलिस रोंगौ नरेन्द्र मदिया फुङाव नायोबा बिनि टुइटाराव जाहाथे फार्स्ट बड'लेण्डखौनो नुयो बिनि मबाइलखौ खेवनाय लोगो लोगोनो वाट्सएप टुइटाराव जाहाथे बियो बड'लेण्डखौनो नुयो बेबायदि खामानिखौ जों मावनांगोन मोनसेजों नङाबा मोनसेजों ओरै माबा ओरै लामाया खुनु बन्द जायाखै रायजोफोर आरो गुबुन जों जोंनि मोनसे बियाव जोंनि हायाव जोंनि आबै आबौनि हायाव जोंनि रायजोआव जोंनि हादोराव जोंनि बुहुमाव जोंनि मुलुगाव जोंनि अधिकार बिनायाव लाजिनांगौ गिनांगौ फासयनांगौ जेबो गैया बेवहाय आंनि खाथियो आं रावनिबो इनाय सानाखै रावखौबो हिंसा खालामाखै दा बे खोथाखौ बुंनाय जोबोर रोजा साबायखर बावबाय आं बेखिनिखौनो बुंनानै खेबसेबाव फिन बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावनानै आरोबाव लोगोसे दा थांफिननायाव जाहाथे बयबो मोजाङै थाङो बिनि सिगाङावनो आं खावलायखानानै दोनदों आरो साथामसो जोंहा गोनां खोथाफोरखौ लानानै बिबुंथि लाखिगोन बे जाहाथे नोंथांमोना बयबो खोनासङो आं बेखौ खावलायबाय दा जोबथारनायाव स्लगान होनानै फोजोबगोन बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय जय बर' हारिनि मानिजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्लिम प्रमद बर' बिथांखौ बे समाव रायजोनि जानानै बे समाव साबायखर